खन्थाइनि मुं जाखांफुनाय फांसे गोरलै बिफां बादि आं। खन्थाइखौ सुजुदों आरो दैथायहरदों रिंखां बसुमतारी, गामि आइसारा, जिल्ला चिरां। खन्थाइखौ आवरायदों आं गोसो इसोर बर'आ। जाखांफुनाय फांसे गोरलै बिफां बादि आं दासो लाइमोन, आंहा गोबां गियाननि गोनांथि दंबावो। जाखांफुनाय फांसे गोरलै बिफांनो दै हासार जोथोननि गोनांथि जायो। आंनोबो गोबां गियान हेफाजाबनि गोनांथि दं। सम आरो बोथोरा रावखौबो नेना थाया, बेखायनो आंबो गियान बुथुमनायाव उन जानानै बोथोरखौ ओरैनो बारहोहरा। मानसि महर मोननानैबो आं मुथि बादि जानो गोसो गैया। बेसेन गोसा जिउखौ ओंथि गैयै आं खालामनोबो साना। आं दासो लाइमोन, आंहा मोजां गियान बुथुमनायनि गोनांथि। समाजाव मोजां हाबा मावलांनांगौनिबो आंहा गोबां गोनांथि दं। गोजोन्थों, खुलुमबाय।